खुलुमबाय निउस चेनेल बिथांमोननिसिम दिनै खौसेथि बर' सुबुं गौथुम इउनाइटेड बर' पिपल फेडारेशननि गुवाहाटी नोगोरमानि बड' साहित्य सभा लिटारेरि काम कालचार कमप्लेक्सनि सिङाव जोंनि सेथि बोसोरसालिया जथुमा मैयानिफ्राय 1 आरो 2 फेब्रुवारिनि अक्ट'खालि जोङो जादों आरो दिनै नैथि सान दिनै जोंनि फिरफिलाखौ जों बिरहोबाय जोंहा 22 जिल्ला दाजानो आरो 22 जिल्लानिफ्राय बिथांमोना रिप्रेजेन्ट खालामदों आरो फिरफिलाखौ जोङो बिरहोबाय हाबाफारिया जोब्बाय दान्दिसेनि उनाव जोंनि अपेन सेसन जागोन अपेन सेसनाव गाहाय आलासि महरै सिगांनि आवगायनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां फैगोन आरो बेखेवगिरि हिसाबै जोंनि बिटिसिनि सिगांनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि जन इन्टिकाटार फैगोन आरो अनजलि दैमारि बिथाङा सायख'जानाय बिबुंथि महरै आलासि महरै नुजाफैगोन आरो त्रिपुरानिफ्राय जोङो त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेशननिफ्राय आफादगिरि नेहाथारि बिथांमोना सफैदों आरो बर' थुनलाइनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांमोना फैगोन आरो ब्रह्म धर्मनिफ्राय बाथौ गौथुमनिफ्राय आबोबनिफ्राय आरो गुबुन गुबुन बर' हारिनि जायफोर आफाद बिथांमोनखौ जों खावलायदों आरो बिथांमोना फैगोन बे हाबाफारिनि गेजेरजों जों बिटिसिनि बायजोआव थानाय बर' कसारिनि जा जोंनि माखासे मोनथाय बे मोनथायखौ जोङो गोहोमथि खोख्लैगोन जोङो बे गोहोमथिफोरखौ खोख्लैनो थाखाय जोंनि खौसेथि आरो सान्थि जेरावखि थाया बर'फ्रा जोङो जेराव बेयाव सान्थि आरो खौसेथिखौ लाखिनानै जोङो मोनथायखौ मोनफुंनो हानाय बेखौ बे थांखि आरो नोजोर लानानै जोङो आवगायदों आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो मोनसे बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि गेजेराव जों मोनसे हरगोन जे बयबो बिटिसिनि बायजोआव बर'फ्रा खौसे जानांगौ जोंनि बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ बेखौ फोथांनायनि जा आद्रा थालांनाय बे हाबाफारिखौ मावनो थाखाय बे आफादा फैबाय थानाय समफ्राव खामानिखौ मावगोन गोजोन्थों खुलुमबाय जोंहा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन गोदानै दाजानाय दिनै जोङो सेथि बोसोरारि जथुम्मा जोङो 1 आरो 2 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेनदोंमोन दिनै नैथि सान आरो सेथि हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय माखासे मेहेरगोनां हाबाफारिजों मैया जोबनानै थांबाय गिबि हाबाफारि महरै जों लादोंमोन स्वच्छ भारत अभियान बेखौ मावफुंदोंमोन जोंहा रातिराम बर' सारा बेनि उनाव जोङो मेन गेट अपेनिं खालामबाय बेखौ खालामना होदोंमोन प्रदीप ब्रह्म बिथां रिटायार्ड DIG बेनि उनाव जोङो मेन स्टेज जाय स्टेजखौ जोङो दिनेश चन्द्र बर' बिथांनि मेम'रियेलाव SCS बिथांनि मेम'रियेलाव जों बानायदोंमोन आरो बे स्टेजखौ बेखेवना होदोंमोन बिथांनिनो बिसि मीना बर' आब'आ बेनि उनाव जोङो मेन स्टेजखौ बेखेवदों जोंहा कल्पना बर' आब' बेनिफ्राय बेबायदिनो जों गोबां हाबाफारिजों मैया मोजाङै साक्सेसफुल जालांबाय आरो रायजो राजाफ्रा जोंखौ अनसाय हरदों दिनै जोंहा गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनिसिम बावनाय बे बावनाय हाबाफारियाबो जानानै थांबाय आरो दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय खामानिखौ मावफुंनानै होयो जोंनि आफादनि आफादगिरि डक्टर गाम्बारू मोसाहारि आरो गोथैसि बावनायखौ जों आलासि महरै जोंनिनो चिफ एडभाइजार लिंनानै लाबोदों बिथाङा अमरेन्द्र ब्रह्म सार बिथाङा जोंनि दिनैनि गोथै बावनायखौ जोंनो मावफुंनानै होबाय दा जोंहा दिनैनि मेहेरगोनां मेलानो जागोन अपेन सेसन बे अपेन सेसनाव जोङो गोबां मेलेमजिबि गोनां सुबुंफोरखौ जोङो बेवहाय आलासि महरै लिंनानै लाबोदों आरो गाहाय आलासि महरै चिफ गेस्ट हिसाबै जोङो बिथां अनारेबल हाग्रामा महिलारि सारखौ जोङो बेसिम लिंनानै लाबोदों मानो होनब्ला बिथाङा बिटिसिआव थायोब्लाबो मोनसे समाव बिटिसिनि बायजोआव थानाय गोबां बर'फोरखौनो खौसे खालामनायाव बिथाङा आबुं महर मोननो हादोंमोन बेखायनो जों बिथांखौ दिनै जोंनि गेजेराव आलाय सिलाय बायदि नुनायखाय जों बिथांखौ जों फिनबाव बिथांनि एडभाइस लानो थाखाय जोङो गाहाय आलासि महरै बिथांखौ जों लिंहरदों बिथाङा दिनै जोंनि गेजेराव फैगोन आरो बिथाङा फैनायजों लोगोसे आरोबाव गोबां मेहेरगोनां
दैदेनगिरि मानगोनां IAS बिथां रिटायार्ड IAS जन काटारिं टिचार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन आरो बेजों लोगोसे अनजलि दैमारि आब' बिथाङाबो फैगोन आरो आसामनि सानैसो मन्थ्रिफोरखौबो जों लिंदों आलासि महरै जेरै रनज पेगु बिथां माने MP जोंहा दिलीप सैकिया बिथां भबेस कलिता बिथां बिथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा जों दिनै जोंनि अपेन सेसनाव नुजाथिफैगोन होननानै खोथा हरदोंमोन बेनि उनाव जों बेनि अनगायैबो बर' माहारिनि जेसेबां आफादफोर दङ बाथौआनो जा साहित्यआनो जा आबोबानो जा धोरोम खेत्रआव बाथौ ब्रह्म गासैनिबो आफादगिरि नेहाथारिफोरखौ जों गासैखौबो लिंजोबदों मानो होनब्ला बे आफादा खालि जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननिल' नङा बेयो BTC नि बाहेरायाव थानाय गासैबो बर' जातिनि मोनसे सार्थआव जोनोम जानाय बे आफाद बेखायनो बे आफादनि गेजेरजों जोङो बुहुमनि मोनफ्रोमबो जायगायाव थानाय बर' माहारिखौ जों खौसे खालामनो थाखाय खावलायहरदों बे आफादजोंनो जोङो जोंनि बर' हारिनि इयुनखौ जों मोजाङै खामानि मावलांनो होननानै दिनै नैथि सानाव अपेन सेसनाव जों गासैखौबो बेफोरखौ रायज्लायनो आखायाव लादों गोदानै नोंथांमोना मा थांखि लाखो दायो BKWC काउन्सिलनि गेजेराव मोनब्रै जिल्लाया हाबाखै दाबो गवालपारा आरो साउथ कामरुप सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोनब्रै जिल्लाया दिनैसिम BKWC आव हाबाखै आरो भिलेज नटिफिकेसन जायाखै दा मानो जायाखै जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथ BTC नि बाहेरायाव दङ गवालपारा आरो साउथ कामरुप बेबो BTC नि बाहेरायाव दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव भिलेज नटिफिकेसन जाबाय नाथाय बे मोनब्रै जिल्लायाव जायाखै दा बे मोनब्रै जिल्लाखौबो थाबैनो भिलेज नटिफिकेसन खालामनानै BKWC नि आन्डाराव सोनानै BKWC खौ फुल फ्लेजेड खालामनो थाखाय जोङो थांखि लादों आरो BKWC खौ थाबै इलेक्सन खालामनो थाखाय जों सरकारखौ नारसिननो थाखाय जोङो थांखि लादों इलेक्सन जायाब्ला BKWC आ मिनिंलेस मानो होनबा BKWC आ दाफुंनाया दिनै 5 years कमप्लिट जानोसै मोनसे इन्टारिम काउन्सिला 6 monthल' थायो आरो बे 6 monthनि उनावनो इलेक्सन खालामनानै बेखौ फुल फ्लेजेड खालामनांगौ दिनै माने BKWC नि जा बे माने दैदेनगिरि EM GM CM बिथांमोना दिनै उन्दुनानै दङ बर' जातिनि सार्थआव बिथांमोना खामानि मावगोन होननानै काउन्सिल मोनसे दादोंमोन नाथाय दिनैसिम जेबो मावनो हायाखै बे मावनो हायै जा खामानि आद्रा थालांनाय बे खामानिफोरखौ जों मावफुंनो थाखाय जोङो दिनै बे मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ जों फोरमायगोन